गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जै हिन्द। आइलेण्डआव माने मोनाबिलि समाव जोबोर मोजां जायो। बेनिफ्राय दाथ' सिटुवेसना जोबोर गाज्रि, मानो होनोब्ला पिकनिक जाखांनानै ओरैनो गारना दोननाय जायो। बेनिफ्राय आइलेण्डआव माने पार्क बानायसिगोननो, आइलेण्डआव माने न'बो बानायसिगोन, बेनिफ्राय लामा ओरै पार्क बानायसिगोन जाहैबाय। आं नोंसोरनो देखायगासिनो, खामानि मावगासिनो दङ, बिसोर मा बुङो। नाथाय जोबोर मोजां, बहुत ভাল লাগে ন মৃদুল ভাই? আইলেণ্ডত বহুত ভাল লাগে, পিকনিক খাই আছে এইফালেও। বঢ়িয়া বঢ়িয়া। আৰু আইলেণ্ড মজা লাগে ভাই। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय था। सोंना लानि आइलेण्डखौ फैनो गोनां समाव मा खालामो। आइलेण्ड, आइलेण्डआव सानसेट ओरैबायदि समायना, आइलेण्डआव थानानै ओरैबायदि मोजां मोनो। नाथाय मा जाखो, साननैसो उनाव आइलेण्डआवबो फैसा लाग्रा जासिगोन बायदि मोनदों आङो। नाय, गोबां बुस्थु बानायगासिनो दङ आइलेण्डआव। मोना मोना फैनानै जिरायना थानो मोजां। बेनिफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो। ঐ ঐ ঐ ঐ ঐ, ইয়াতে কি বনাব? এইটো ৰাস্তাই বনাব? এইটো কি ঘৰ বনাব নাকি? ৰাউণ্ড ৰাউণ্ড ঘৰ বনাব না? ৰাউণ্ড ঘৰ বনাব ন? এইটো মানে ৰাস্তা, ৰাউণ্ড ঘৰ বনাব মানে। হা, এইটো পাৰ্ক বনাব। আইলেণ্ডखौ পাৰ্ক বানাইसिगोन। হা হা হা, ইয়াৰ পিছত মানে আইলেণ্ডত সোমালে পইচা লোৱা হ'ব আৰু ন? বেছি টাইম নাই আৰু, ইয়াতেও পইচা হ'ব। অহা বছৰ গেৰেণ্টি, মানে ইয়াতে পইচা লোৱা হৈ যাব। এইটো কোনে বনাব দিছে? এইগিলা এতিয়া ঘৰ বনাব দিছে দে। হা? 15টা ঘৰ হ'ব নে? কোনে বনাব দিছে নে? EM sir না? মানে কিন্তু আইলেণ্ড ইমান ভাল হয়, কিন্তু ইমান লেতেৰা কৰি থৈ যায় থাই। কিন্তু অহা বছৰত ভাল হৈ যাব ন? হা হা হা, बेनो आरो ना प्रब्लेमा। ओरैबायदि समायना, माने सानसेट नायनो थाखाय आइलेण्डआव फैनानै जोबोर मोजां मोनो। नै बेयाव माने माबाबो बानायसिगोन लामा, बेनिफ्राय न'बो बानायजोबसिगोन आइलेण्डआव। हाय वा, आयु, नै बेफोरबायदि माने गोजौआव थानानै बेफोरबायदि गारजोबो आरो ना, गाज्रि खालामजोबो। नै আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে ইয়াতে? ভূটানৰ পৰা? ভূটান কুটি নেপালীয় অসমীয়া হয়। ইয়াতে আহি ভাল লাগে? পিকনিক ইয়াতে খাইছে? জাষ্ট ফুৰিব আহিছে। माने भुटाननिफ्राय बेनो आरो इसेबां समायना समायना जायगाखौ बेफोरबायदि गाज्रि खालामजोबो। मा होनना बुङो, बेफोरबायदि गोजौनिफ्राय जानानै बेफोरबायदि गारजोबो। जोबोर समायना जायगा आइलेण्डआ। वाव, बे जाबाय आंनि लोगो साथामबो। ये मेरा दोस्त है यार, हम सनसेट देखने के लिए आया। वाह, भूटान से लेके आया है। भूटान से। यहाँ पे बैठ के। चलो, हमारा कोई पार्टी नहीं है। ये मृदुल भाई, ये मृदुल भाई है मेरा, ये तो मेरा संदन भाई। बेजोंबो मोनसे दालां, बेनिफ्राय बेजोंबो मोनसे दालां। आइलेण्ड नाय, आइलेण्डआव नाय मा बानायगासिनो दं नाय, माने न' बानायसिगोन जाहैबाय। दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। ओरै गासैबो टटेल माने ओरै साइड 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 साइडजों माने ओरै बेफोर न' लुजोबना होनानै मा पार्क बानायसिगोन जाहैबाय। वाव, सलिड जासिगोन आइलेण्डआ। आंनि थाखायब्ला मोजां बानायनाया, मानो होनोब्ला दा माने बेयाव पिकनिक जानो फैनानै गाज्रि खालामजोबनानै दोनदों दुनियानि पेपार। जेब्ला बेखौ बेफोरबायदि न' लुनानै। पार्क बानायगोन बेफोरबायदि, अब्लानिया जोबोर मोजां जागोन, जोबोर समायना जागोन। फैनो गोनां समाव आइलेन्डआ आलादा रोखोमनि जासिगोन आरो। পুৰা ঘৰৰ কিবা বনাইছে আৰু। মৃদুল ভাই, আইলেণ্ড চব জাগাতে পইচা হ'ব, বিনা পইচা দি নহ'ব। এতিয়া চব পইচা, পইচা, পইচা নহ'লে একো নহ'ব। চব জাগাতে বিজনেছ হ'ব, পইচা হ'ব। পইচা নল'লেতো ভালে আছিল ন, এনেই ফ্ৰীত সোমাব দিলেতো ভালে আছিল এনেকুৱা বনাই কেনে। কিন্তু মই ভাবিছে এনেকুৱা বনাই কেনে ফ্ৰীত দি ঠিকে আছে, কিন্তু পইচা লোৱাৰ পিছতে এইবিলাক যে এইবিলাক অ, চাফ চাফাই। এইবিলাকতো একো মেইনটেইন নকৰে পইচা লোৱাৰ পিছত। পইচাটোতো সেইটো কাৰণে লোৱা যায় যাতে পইচা লৈ কেনে মেইনটেনেঞ্চ কৰিব লাগে। এইবিলাক যে পৰি থাকে, এইবিলাকতো মানে গাৰ্বেজ বিলাক ক্লিন কৰাটো এটা ডিউটি বনে পইচা লোৱাৰ পিছত ভালকে। বহুত লেতেৰা, মানে ইমান ভাল জাগা, কিন্তু পইচা লৈ কেনে মেইনটেনেঞ্চ কৰিলে বহুত ভাল। বহুত ভাল, পইচাটো লওক। পইচাটো বেছিকে লওক। লওক, অ। 10 টকা। বেছিকে লওক, আমি দিয়াত আছে, কিন্তু ভাল হ'ব লাগে চাই কেনে। ক্লিন। নেচাৰ ক্লিন। সাষ্টেইনেবল হ'ব লাগে মানে। বঢ়িয়া, কিন্তু বঢ়িয়া। অহা বছৰত ভাল হ'ব আৰু। অ, এইটো কি সোণা না কি? সোণা, সোণা না পইচা? এ ক'ত শুনা পাব কোনে? ইমান দূৰত। অ, সোণা না কি তো? সোণা, সোণা বটলিছি না কি? এ?